হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগীয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে ইউপি ফিল্ডত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্রামা মহিলারিয়ে আমি বড় দুঃখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गाँवत की गाँवर सबतके बयश्रेष्ठ व्यक्ति गाँवर सबतके अनारेबल पार्सन सम्मानीय मानुह सम्मानीय व्यक्ति आमी गाँवत गावबुरा हिसाबे गावबुरा पार्टी दं आरो हितेश बसुमतारीखौथ' मिथिखागौ मोनफिनो दल सोलायखो दल बाग्रा मानसि नङा होमबा मोख्रासो बे ओरै बारस्लायबाय थागोन बेहा खुनु न' गैया मोख्रा बादि मोख्राफ्रा सानोनो बारहुंखा अखा बारबाय थाबा आं गाबोन न' लुनानै लानोसै बेबादि दा जै सान्दुङा दुंबाय बे बावलांबाय आरो मालाय दा बेबादिनो हितेश बसुमतारीया सासेबो गावजों लांफानो हायाखै मुसलपुराव खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर जोङो नुनो मोनदों जे बिटिसि इलेक्शना फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावनो पाक्का जागोन होननानैहाय आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क्लियारलि बुंनानै होबाय दा नैबे इलेक्शननि जे दिन थारिख बेखौथ' बुंनानै होथ'वाखै जास्ट सेप्तेम्बराव जागोन होननानैल' बुंदों दा बे बाथ्राखौ खोनानानै ससियेल मिडियायावहाय जों गोबांथार जोंनि अपोजिशन पार्टिफोरनि माखासे नारा नाथा होसोख्रुबलायनायखौहाय जोङो नुनो मोनदों दा बिनि गेजेरावनो आङो दावराव देख्रेब बिथांखौहाय खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्मनि सायावहाय एटेक खालामनाय नुनो मोनदों रायजोफोर नाथाय बबे बाथ्राया बुंथावना बबे बाथ्राया बुंथावना नङा बेफोरखौसो सायख'वालासे बिथाङा जेनेरेलि एला सिगांनि बाथ्राफोरखौहाय माबा ओरैनो जानला मोनला साधारन सुबुंफोर बायदि बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों दा बेनिखायनो आं बै समनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ बिपिएफ पार्टियावहाय एसेबां साननो गोरों मानसि गैया दङब्लाबो बिथांमोननि साननाया मात्र गाद्दिनि थाखायल' रां रुफानि थाखायल' होननानैहाय आं बुंबोबाय थाखादों रायजोफोर दा बेफोरबायदि मानसिया माब्रै दैदेनगिरि जानो समायनो दा खुगायानो लागामानो गैयाब्ला हमथानो हानाय बेहा नलेजआनो गैयाब्ला अब्ला माब्रै बिसोरबायदि मानसिया दैदेनगिरि जागोन रायजोफोर नोंसोरबो एसे साननानै नायनाय आरो लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म जा गोसो बेखौनो बुङो आरो बिथांनि साननायाबो हाग्रामा महिलारी सारा जेरै सानदों बिनि साननायाबो एखेयानोखा बिथाङाबो बर' हारिखौ खौसे जाजानायखौ लुबैया हाग्रामा महिलारी साराबो खौसे जाजानायखौ लुबैया दा बाथ्राया बेसेबां सैथो आंथ' मिथिया आबसुनि मानसिफोरा रायलायनो थांनायावहाय हाग्रामा महिलारी सारा रायलायनो नागिरब्ला खारदों होननानै बुंदों बे बाथ्रायाथ' आंनि नुनायावहाय नङा बियो बिनि फिननायखौ जों माब्लाबा मोनगोन नेनानै थाबाय थाब्लानो जाबाय दानिया फैदो प्रहलाद ब्रह्म बिथाङा मा बुंदों हितेश बसुमतारीखौ जोङो मिथिखाबाय आं बेयावहाय भिडिअखौ हगारना होला नाथाय बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौहाय आं बुंनो सानदों रायजोफोर बिथाङा हितेश बसुमतारी सारखौहाय मोख्रा बुंदों मोख्राजों रुजुदों मिथिबाय दा बेनिखायनो आं सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ बिपिएफ पार्टिनि खुगानिफ्रायनो सिगांग्रो गाज्रि रावा ओंखारग्रोयो ओमफ्राय इयुनावहाय बुंफिनजाब्ला लाजियो सोर लाजियो सापर्टार्सफ्रा लाजियो दा मोख्रा बुंनायनि सिगांनो गावखौनो साननानै ला गावबो मोख्रा दा नोङो साननानै नायोब्ला प्रहलाद ब्रह्मआबो मोख्राखा कास्टम बसुमतारीयाबो मोख्राखा रिन्जयाबो मोख्राखा दा गासैबो बिसोरबो मोख्रायानो जा मानो मोख्रा बुंदों पार्टि बास्लायनायनि थाखायसो बुंदों नंगौना नङा रायजोफोर दा गावसोरबो पार्टि बास्लायग्रा सासे सुबुंखा अब्ला बेनिखायनो बुंदों आङो गुबुनखौ बुंनायनि सिगां गावखौनो बुंनानै लाग्रोनाय जादों आरो ओरैहाय फारसे बिक्रम दैमारिया मा बुंदों थाम्फै होननानै बुंदों मानो थाम्फै बुंदों सोरखौ बुंदों गावसोरखौनो साथामखौबो थाम्फै होननानै बुंना लादों सोरखौ बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिसोरखौहाय थाम्फै होननानै गावसोरनो बुंना लादों माने
ओरै सुलाय हरै सुलाय आरोखि हा रायजो राजाफोरखौहाय ओरैबो ब्रुं ओरैबो ब्रें बेफोरबायदि अरगोन दा इउपिपिएलआ बिनिफ्राय रैखा खालामनो हागोन ना हाया बेखौहाय गावसोरनो कुइसन खालामो दा बिथांमोननि थांखिया मा मात्र देरहाहोनानै गाद्दि लुबैनाय जाहाथे एमएलए जाहैयो जाहाथे एमसिएलए मोनो जाहाथे पिएफोर मोननो खोमा कन्ट्रेक्टारावहाय ठिकादार जाहैनो हाबावो खोमा नै बिनि अनगा जेबो गैया आरो मिथिबाय आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों बिपिएफ पार्टियावहाय माब्लाबाबो हारिनि थाखाय सानग्रा मानसि गैया नोंसोर मालाबा खोनादों नामा बिपिएफनि जायफ्रा दानि हख्रावबायनाय कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिक्रम दैमारि रिन्जय बिथांमोननिफ्राय नोंसोर खोनादों हारिनि थाखाय साननाय माब्लाबा हारिनि थाखाय बिसोरो बाथ्रा बुंफेरदों आंनि नोजोरावथ' नुवाखै आं माब्लाबाबो बुंनाय नुवाखै दा बेखायनो आं बुंदों रायजो राजाफ्रा दा गोजावनो नांला रायजो राजाफ्रा मिथिबाय दा नैबे डिजिटेल मुगायावबो जुदि बिसोरबायदि मानसिनि बुंनायावहाय गोजावबावोब्ला अब्ला गावसोरखौनो नोंथांमोना खहा खालामनानै लानाय जागोन प्रमद बर'खौ खामानि मावाखै होननानै बुंगासिनो दङ बिथाङा मानो खामानि मावाखै होननानै बिसोरो मानो खामानि मावाखै होननानै बुंदों मिथिबाय दा थाइसे थाइनै रां मोनाब्लानो बिसोरो खामानि मावदों होननानै बुङा बिल्डिंखौबो लुगासिनो दङ प्रमद बर'आ बेखेवगासिनो दङ अडिट'रियामफोरखौबो आरो फारसेथिं बुंदों कास्टम बसुमतारिया हाग्रामा महिलारिया बेंगालरावबो गेस्ट हाउस दं होननानैहाय बहा दङ गेस्ट हाउस आंथ' नुवाखै हा दङ ओरैनो हा दङ जेबो गैया मात्र सिकिउरिटि थाग्रा गंसेल' न' दङ गेस्ट हाउस लुब्लानो दे बर' हारिया जौगागोन बे बाथ्राया माब्लाबाबो जानो हाया लामा बानायोब्लानो दे बर' हारिया गोजौ लेभेलाव दावखोगोन बियो माब्लाबाबो जानो हाया रायजो जोङो हारिखौहाय सिनायहोग्रोनो नांगौ गिबियावनो बर' हारिखौहाय इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा बर'नि रावखौहाय भारतनि संबिधान 8 सारियावहाय सोसनखांनायनि उनावहाय बाहायनो हानायनि खाबुखौहाय होबाय बिजों लोगोसे बर' हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय जानाय लोंनाय गासैखौबो जिआइटेक खालामनानै होबाय अब्ला मा खामानि मावाखै लाइमोनफोरनि थाखाय सुपार 50 खौहाय फरायनो थाखाय दिल्ली बायदि जायगायावहाय सुबिदा होगासिनो दङ अब्ला मा खामानि मावाखै बर' हारिनि थाखाय मोजां मानसि खालामनो थाखाय दासिमबो लाइमोनफोरखौहाय शिक्षा होगासिनो दङ लाइमोनफोरनि थाखाय थांखि खालामगासिनो दङ खामानि मावनो नाजागासिनो दङ अब्ला मा खामानि मावाखै सेल्फ हेल्प ग्रुपनोबो फैसा होदों मानो होआखै अपोजिशन पार्टिफोरनि नोजोरा बेनोल' जे इउपिपिएलआ सिखा रुवा खदाल होनो हायाखै मेरिगल्ड बिस्कुटखौ होनो हायाखै साथा होनो हायाखै बेखायनो खामानि मावाखै ना मा बुङो रायजोफोर बेबायदि होनो हायैखायसो खामानि मावाखै होननानै बुंदों बिसोरो मिथिबाय दा बेनिखायनो आं बुंबाय थादों अपोजिशन पार्टी बिपिएफ पार्टीनि साननाय हनाया रां रुफानि थाखायल' धोन सम्पतिनि थाखायल' माब्लाबाबो हारिनि थाखाय नङा हारिखौ माबायदि खालामोब्ला हारिया जौगागोन बेनि थाखाय बिस्रा जेबो सेन्टिमेन्ट गैया लाब गैया रायजोफोर मिथिबाय दा बिसोरबायदि मानसिनि खौरांखौ खोनासंनानै दिनै आं बुंनो सानदों एक्स एनडेबि बिथांमोननि सायावहाय आं ससियेल मिडियायाव नुदों आंबो जाय ससियेल मिडियायाव नुदों बिजोंसो आंबो रिजायनानैहाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों 20 बोसोर सिगांबो एनडेबिया खौसे नंखायामोन आरो दाबो एनडेबिया खौसे नङा एक्स एनडेबिनि माखासे सानै साथामसो थिफुरला लिडारफ्रा बुंगासिनो दङ मिथिबाय दा गोदान पलिटिकेल पार्टी दागोन होननानै बेयो मोजां जानाय नङा गोदान पलिटिकेल पार्टी दानानै बिथांमोना मा मावनो सानदों गावखौनो रायजो राजानि सिगाङावहाय थिफुरला मान सन्मान गोनां खालामनानै लानो सानदों
ना धोन सम्पति बुथुमनानै लानो सानदों आं बेखौसो बुंगोन बे बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ गाज्रि दामोन आंखौ निमाहा होब्लानो जाबाय सिगां जेरै खौसे गैया दाबो खौसे गैया बिथांमोननि खौसे गैयैनि थाखायनो बर' हारिया गोबां अलखदावबो गोग्लैबोबाय आरो दासिमबो आरोबाव बे एखे खामानिखौनो मावनो डिसिसन लाबावनायखौ जों नुदों दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय एसेब्लाबो गोजोनना दङ रायजो राजाफ्रा गिया लना हाथाय बाजार जानो हादों गोसो बायदि गावनि जमा खालामनाय रांजोंहाय फालांगि खालामनानै जानो हादों लामा सामा गिया लना थाबायनो हादों दा बेखौ नुनानैनो मेगन सानानैनो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा नासयबावनो सेस्था खालामदों बेसो मेन थांखिया आरो बुंदों जे बिक्रम दैमारिया आरो कास्टम बसुमतारीमोना इउपिपिएल पार्टिया हारसिं इलेक्शन गेलेनो हानायनि गोहोखौ मानो बुंनो हायाखै होननानै बुंदों आरो बिपिएफ पार्टिया मानो हारसिं गेलेनो नागिरदों बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दा बिनि सायावबो आं बुंगोन नाथाय आं गिबियावनो एनडिएफबि बिथांमोनखौहाय बुंग्रोगोन जे बिथांमोना जुदि खौसे जानानै खामानि मावोब्ला अब्लासो नोंथांमोननि जेंनायाबो सुस्रांजागोन आरो जेलाव थानाय जेसेबांनाखि केडार्सफोर दङ बिथांमोनाबो जेलनिफ्राय गगोन नोंसोरनो खौसे गैयाब्ला माब्रै जेलनिफ्राय बख'नोब्रा नोंसोर जुदि सरखारजोंनो हेंथा जानानै थायोब्ला सरखारजोंनो गोरोबना खामानि मावनो रोङाला माब्रै सरखारा नोंसिनि जेंनाखौहाय सुस्रांनो ना मा बुङो रायजोफोर आंखौहाय गाज्रिबो मोननो हागौ सिगिनोबो हागौ नाथाय आं जे सानदों बेयो आंनि थाखाय थार जानो हागौ नोंथांमोननि थाखाय थार जानो नङाबो जानो हागौ नाथाय आंथ' सानदों एनडिएफबिआबो आरोबाव गोदान मोनसे पार्टि दाबावनानैहाय जेबो खामानि मावनो हाया आरो बिथांमोना जेलाव थानाय एनडिएफबि केडार्सफोरखौबो बख'नो हाया खौसे जायोब्ला हागोन नाथाय खौसे जायाब्ला हाया आरो हाग्रामा महिलारिया मानो हारसिं गेलेनो नागिरदों मिथिबाय बिपिएफ पार्टिनि हारसिं गेलेनो नागिरनायनि मेन थांखिया जाहैबाय आं देरहाब्लाबो जायो देरहायाब्लाबो जायो आंहा थोजासे दंखायो देरहायाब्ला गुबुना देरहाखागोन बेखौ बिथाङा नुखाबाय इउपिपिएलआ जेनब्लानो जाबाय आंबो जेनगोन इउपिपिएलआबो जेनगोन बिथांनि थांखिया बेसो मानोना बिथांनियावहाय हारिनि सेन्टिमेन्ट गैया हारिया जेरैखिया जालाङा आं मोनजाब्लानो जायो नाथाय इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारनि थांखिया मा मिथिगौना जेरैब्लाबो रायजो राजाफोरखौहाय भटआव देरहाहोनानै बर'नि जानानैहाय खामानि मावनो हाब्लानो जायो जाहाथे बर' हारिखौहाय जोङो मोजाङैनो दैदेनलांनो हानाय बायदि बिथांनि थांखिया मिथिबाय दा मानो बियो हारसिं गेलेयाखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बुजिनो रोङा मोनथिनो रोङा रायजोफोर मिथिगौ दा एसे एसे बाथ्रा बुंनायावनो खेंख्रा जानानैहाय गुबुन हारिखौ बजबग्रा दासिमबो नैबे थांखिफोरखौ बेफोर थासारिखौ नायनानैसो इउपिपिएलनि सीएमआ एलायन्सजोंहाय भट देरहानो थांखि लादों मिथिबाय दा जेरैब्लाबो देरहानांगौ गुबुनजों थाफानानैब्लाबो आरो गुबुनजों थायाब्ला बिपिएफआबो जेननोब्ला इउपिपिएलआबो जेननोब्ला अब्ला गुबुन पार्टियासो गुबुन हारियासो जोंनि बर'नि मोननो गोनां मोनथायखौहाय सेनानै लांगोन नैबे थासारिखौ नायनानैसो आबसु आरो इउपिपिएल बिथांमोना खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना बुजियाखैब्ला मोजां स्टाडि खालामनानै नाय गाव गावखौनो बिजिरनानै नाय बिपिएफ पार्टिनि जानला मोनला मिनिं गैयै बाथ्रा बुंलाबायनायावहाय दागो जाव रायजोफोर ना मा बुङो रायजोफोर गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारि